खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फ्रेनार्टजों चेनेलाव आरोबाव बरायहरनाय जाबाय। आङो दा मर्निं वाक खालामनानै फैखांबाय। दा आं मोनसे खामानि मावनो नागिरदों। सान्दुंआबो बिराद गोसा फैगौ। नोंथांमोनहा बिदिब्ला नायलांदो आं मा खामानि मावनो नागिरदों। नायलांदो। माबा मोनसे खामानि मावलांनो नागिरबाय आं लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांदो। आं मर्निं वाक खालामनानै फैखांबाय दा बाजाराव थांनांगौ। दिनैथ' सानडे। जुथा फोरानसां। एकदमबारे एसे फोराननोसै जुथा। लाल दा आङो माबा मोनसे खामानि मावदों। बोरो दुन्दिया फोनो नागिरदों आं लोगोफोर। दुन्दिया ट्राय बे हाग्राखौ माबानांगौ। ट्राय नायनोसै दुन्दिया रज'ना रज'आ। एसेल' फोग्रोगोन। आं हाग्रा दानस्रांनो नागिरबाय नै लोगोफोर। दुन्दिया फोनो थिगसे माबाखांबाय। नोंथांमोनहा सिनायना सिनाया बे मा बुस्थु? लोगोफोर बेखौ आङो बे मा बुस्थु नोंथांमोनहा सिनायो नामा? बेखौ आङो टाउनाव थाग्राफ्रासो मिन्थिनाय नङा। गामियाव थाग्राफ्रा खिन्थु सिनायगोन बे मा बुस्थु। बेखौ आं दिनै सानसे मावगोन लोगोफोर। सिनायबाय लोगोफोर? नोंथांमोनहाथ' बेखौ नायनानै बिनि गुना माबायदि बेखौ मिन्थिखायो नङा होमबा? माबायदि बेखौ सिनायदोंना सिनायाखै? बेयो थालिर मादा। थालिर बै बेगर गोनां थालिर दाउखा ना मा होनो? थालिर दाउखानि मादा बियो। बेखौ आं माने खारै बानायनो नागिरबाय। दा सान्दुंआबोथ' बिराद गोसा। बेखौ गोबा गोबा दानबाय आं नै लोगोफोर। जा खस्थ'बो दानबाय, बिराद खस्थ'। आखाइ साजोबो। ओमफ्राय आरो नैबे बस्थासे दंबावो। नैबे दंबावो बस्थासे दानबाय आङो। ओमफ्रायो बेखौ गोबा गोबा खालामबाय नै। गोबा गोबा दानबाय। ओमफ्राय फोरानसिगोन आरो नै बाहाय फोरानगोन। माला रानो बेलथाय बेलथाय होबावथारनांगोन। खस्थ' दाननो बिराद गिदिर गिदिर। ओरैबायदि मोजां मोदोमलायो, गोथाव खालामो बिनि खारैया। बाजारावथ' खारै मोनो, खिन्थु सदा लागायनानै खारै एसे होदेरनानै बिदि बथलाव सोयै सोयैसो फानो। बेफोरावनो बेमार आजारफ्रा माने जोबला। नेचारेल मैगं थाइगं गासिबो जाबासो मोजां जायो। दा आरो आं दुन्दिया एसे फोनो नागिरदों। ओमफ्राय अखा बोथोरा थांग्रोथों नायबावनोसै आं। ओमफ्राय बेहाय आं दुन्दियासो रज'ना रज'आ नायनो नागिरदों फोनायनानै। ओमफ्राय उनावहाय माखासे फोबावगोन दुन्दियाखौ। बै बे मैफ्राय नैखौ गायदों आङो। बेबो जाहांबाय नै आं गायदों। लाव फुलि मानखोहांबाय। नैबे थिङाव मानखोहोनो नागिरदों, जाना जाया। थाइबाथ' मोनजागोन, नाथाय थाइना थाया। बेखौ आं नैबेहाय खरलबसे खालामनानै दुन्दिया फोनो नागिरसै। बेहायसो रज'ना रज'आ नायग्रोनोसै।
सान्दुं फैबाय थिगसे गोसा बेखौ खारैखौ मामबार मावनानै माबानोसै सोर हायो दे सोर हायो सोर हायो सौलायनो माबा खासि नङा लोगोफोर बे बोरमाया माबासो फान्थासो बेखौ मामबार मावनानै आं सान्दुंआव फोराननांगौ थिगसे टाइम लायो लोगोफोर नै बेखौ गायबाय आं बियो बिराद मोजां बिबार बारो जाथ'वाखै गायगोदानसो बिराद मोजां बिबार बारो बियो बिलाइफ्रा बे गाहायाव थायो ओमफ्राय गोजौ थांनानै बिबारा बारो आरो गोजौनो आं खामानि मावनायखौ नायगासिनो सैमाया नै बेहाय जिरायनानै आं गोदागासिनो आरो बेखौ नोंथांमोनहा नायलांदो बिदिब्ला ओरैजाय दानो लोगोफोर ओरैजाय बिदि दानो नै बिदि दानानै फोरानसै खस्थ' दङ बिरादनो दानखाबाय खारै बियो खारै थालिर दाउखानि खारै मादा खस्थ' खालामनानै फोरानसै हाथाइनिखौ जानो हायाना ओरैबायदि 2 नाम्बार ओंखारबाय बाजार बिदि दानो लोगोफोर जि खस्थ' बिदि दानबाय आङो बेबायदि दानांगौ बिराद खस्थ' दङ खामानिया खारै बाजारनिखौ जानो हाला लोगोफोर 2 नाम्बारनि जाजोब्बाय बेमार जाजोबगोन खस्थ' खालामनानै नोंथांमोनाबो मावनानै जा बेखौल' नङा दा फोनोसै आं नै दुन्दियाखौ एसेल' फोग्रोनानै ट्राइ नायगोन आं रज'ना रज'आ रज'गोन बायदि मोनदां मोदोमदों माथो बोरायाथ' मोदोमाना नै बाहाय फोग्रोनायसै हाखौ जावफ्लेबाय गुसेबद्राय बानायबायलां हाखौ दुन्दिया दोंनै दोंथामानो दोंथामजों 10 थाखा दुन्दियाया दा दोंथाम मात्र दोंथामल' 10 थाखा बेबो हाइब्रिद बाव देसि नङा रज'नायसो बेरा दुमना दोनगोन आं दायोहाय सान्दुं जोब्बा बेखौ दानस्रांजोबनानै लाफा ओमफ्राय बे गोखै फालें
बिन ओमफ्राय टमेट' गायगोन आं लोगोफोर बेखौ सनजोबनांगौ गासिबो बे दाङा गोरलै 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 रज'दों बेखौ बेरा दुमनानै दोननांसिगोन मेंबाय लोगोफोर थिगसे जावनानै नै बिराद बुरजा बियो माबा भिडिअ'आवसो एसेल' नुदोंहाय बस्थासे दंबावो ओमफ्राय बे बस्थासे दंबावो बस्थासे जावखांबाय दै लोंसै आं नै दा दै दुंबुर जि दै गांबाय बै हाग्राखौनो सनजोबगोन आं सान्दुङाव मावनो हाया ओरै फुंनिफ्राय जोंख्लाबबोजोबखायो सान्दुङा माबायाव फुं ओमफ्राय मोना मावनांगौ आरो बिदिब्ला आं थिगसे दाननोसै बे थालिर मादाखौ दोनथ'नोसै नोंथांमोना दानखांजोब्बाय लोगोफोर दा रोगानोसै फैदो फोराननोसै आखाइ थिफुजोब्बाय सिबनोसां बेखौ गारहैनोसै बिराद मेंबाय नै जाबाय फोरानबाय आं सान्दुङा दानखांबा माबा जायोलै गोसोम जायो गोजा जायो ओमफ्राय दानजेनबा गुफुर जायो बार नांबाथाय माबा जायो बेखौ फुरा बेलथाय होबाय थानांगौ बिराद खस्थ' दङ आखाइया थिफुजोब्बाय आंनानै बेखौ हासार गारहैनोसै